Nah, दानाबा फार्मासि मोनबाय आरो ना दानाबा लोमजानायखौ चेक खालामगासिनो इयो सेस एकदम बुरजा मोनगोन नोंलाय तो हेलो गाइस वेलकम बैक एगेन आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिबो जाफिनलायबाय दाथ' एकदम आरो फुजानि सम नालाय नोंसोरथ' पुरा दखना सोरबा बायलाय सिख्लाफोरा आरो सेंग्राफोरा लंपेन्ट गस्ला बायलाय जोंना दिनानो थांबाय माने फुजाया एकदम आरो खाथि खाथि सफैगासिनो नालाय एकदम आरो गोसोआ दुग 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 मोनगासिनो ना सेंग्राफोरा एकदम आरो सिख्लाफोरखौ लायै लायै बेरायनो आरो सिख्लाफोरा सेंग्राफोरजों बेरायनो सेंग्राफोरनिफ्राय जिलापि जानो मेथाइ जानो एकदम आरो बिराद एक्साइटेड जाना दंना फुजाया सफैगासिनो बारा गैला टेनसन खालामनाङा जोंथिं एकदम आरो अखाया हागासिनोमोन आरोना ओमफ्राय अखा हाबायदोंमोन नालाय बे सानसे भिडिअ बानायथ'नो हायाखैमोन मानो होनबा न' सिंनिफ्राय ओंखारनो हायै जादोंमोन आरोना ओमफ्राय दिनैबो अखाया हागासिनोमोन दहाय ओमफ्राय दासो एसे गारबाय बेनिखायनो जों दा एसे बेरायनो थांनो ओंखारदों आरोना नै बुरि ओमफ्राय सासे गावदां सेन्देल गानाखै मानो नोंलाय थाखाय भिडिअ हेगारनाय जायाखै होनबाथाय नै सासे लोमजाना दं आंना बुरियानो अबस्था गैया जाना दं लोमजागासिनो बे साननैसो माने बियो बिराद लोमजागासिनो आरोना गोजांनाय जादों ओमफ्राय खर' सानाय गगा मोननाय बेथिं आरो जन्दिसबो बिदि जागासिनो बियो बेनिखायनो बेखौ नायनायावनो माने माला दिन थांदों बेखौ पात्ता मोनाखै आरोना लोमजागासिनो नालाय मानसिया हामाखैबा दा दसे थानानै आरो फार्मासिसिम लांफिननांगोन खोमा बेफोरबायदि सानदों आरोना आङो मानसियानो बिराद दुरबलथार आरोना इयो एकदमबारे थाब थाबनो लोमजाबाय थायो मा बुंनो बिराद आंथ' बोसोरनै बोसोरथामसो खनसे लोमजायो इयो माने बोसोरावनो 10 बारसो लोमजाखायो आरोना खामानि गैया ओंखायनो हामजुब मानसिया अखा गारदों नालाय नै दैफोराबो एसे एसे दङ आरोना ओमफ्राय बिथिं गथ'फोरा बेरायनाय फैदो दै माने अखा एसे गारबाय नालाय बेरायनो ओंखारजोब्बाय मानसिफोरा दाउसिन दाउलाफोरा बिरथिंसिगोन दानाबा ना मा होनो बुगाले बेमारि मानसिया गगा मोनदों ओमफ्राय आंखौ जुस लोंनो नागिरदों माने फ्रिजिं थान्दानो बांसिन जानो थाखाय एकदमबारे नेगासिनो सासेया लोंगासिनो ए बिबादिनोखौ लोंना जोबसिगोन नामा नोङो बेमारिनिखौनो बा होबाय नासला ओमफ्राय दहाय लोगोफोर आं मानि थाखाय फुजानि खोथा रायज्लायदों होनबाथाय नै जोंहा सासे दहाय फुजानि थाखाय गाबखांबाय थु लेथ्रा दिनै लास्टखा नालाय हाथाया दिनै देवबार हाथायमोन ओमफ्राय बुधबार खालिनिफ्राय नालाय दुर्गा फुजाया ओमफ्राय बेनिखायनो इयो दख'ना मोनाखै होनना फुङाव जि गाबबायलै होनोनो हादिया आरोना आङो मा बुंबावनो आरो खामानि मावनो थांदोंमोन अरुणाचलावबो थगायजाबाय ओमफ्राय इउटुब पेमेन्टआबो हाबाखै नेक्स्ट मोनसे मानावसो हाबगोन आरो ना इउटुब पेमेन्टआ नैबे मासाव हाबदिया 2 मासल'सो एबार हाबनाय जासिगोन आरो ना इउटुब पेमेन्टआ बेनिखायनो इउटुब पेमेन्टआबो मोनदिया नालाय दख'ना बायना होनो हादिया फुजाखौथ' मोनजाखानाय नंला बायदि मोनदों आङो ओंखायनो एबार कालि फुजायैनो आङो 15,000नि दख'ना बायना होनोसै जागोन ना ओमफ्राय आइफन गंसे लानोसै दिवालियाव बिग बिलियन डेज थायो नालाय बे आइफन गंसे लानोसै ओमफ्राय दख'ना बायना होनोसै एबार कालि फुजायाव गोगोम बेरायनोसै ओमफ्राय दुर्गा फुजा बादो लोंनाय जानायनिसो फुजा खालामनो थाखाय थांगोन फुजा खालामना फैगोन आरो बास बिसिमल' नङाबा लोंनाय जानायाव बांसिन फैसा थाङोना बिदिनो आरोना जास्ट जकसो खालामदों हौवा हिन्जावनि गेजेराव दै दावलायबाय थाबासो माने इन्टारेस्ट नाङो आरोना लोगोफोर न'आव थाबाय थानो बरिं मोननानै दखानाव थांना फैखांबाय नालाय जेनेबा रिल्स बानायनो फैलायबाय सासे रिल्स बानायनो बेमारिया जोंना रिल्स बानाय फैलायबाय गन्थं गोमादों नारगासिनो दं जे बिराद जे हराव मा खालामनोबा हराव फैनो हागोन लाइन नोंखायो खाना नोंखायो हराव फैना खावना लाना अमाखौ गाखोदो गावदां फैलायदो अमाफोर बिदिनो लाइन नोंखायो आरो नै लाइन अमाफ्रा माब्रै नै फिसाफोरा आहार जागासिनो दुदु जागासिनो नै बिमानि दुदु जागासिनो गैला लोगोफोर रिल्स बानायनो फैनायानो अखा हानानै नै आमाइलानावसो खारनानै थाफैनो गोनां जाबाय आरोना जेब्ला जों साइडआव मोनफैनानै दसेल' जिरायदोंमोन जों 2 मिनिटसोल' जिरायबाय इयानो एकदमबारे अखाया फ्रा हानानै पुरा प्लेन सपद दाबा नै रिल्स बानायनाय माबासो थेमासो बानायगासिनो थेमासो नायगासिनो इमान खोमसियाव नुगोन जानो नै गावदां बिदि टं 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 टंलायबाय थेमा माथाम जाखाबाय कुदुं मोननाय खोनायाखै खोनायाखै हा थेमासो नायलायगासिनो टक्लि लाजिलायो लाजिगौसो खानायाव कालार फुनदों नामा हा खानाय गोजालाय लाल साहा लोंलायनोसै दानाबा रिल्स बानायनो फैदोंमोन रिल्सखौथ' बानायनो मोनदिया खिन्थु लाल साहा मोनलोंसिगोन आरो फ्रियाव फैनानै एकदमबारे गरमनो अखा बोथोर नालाय लाल साहा लोंनांगो होमबाना देहाफ्रा थाग्रा थायो माने जौ सेरेबनिफ्रायथ' डाइरेक्ट गोजान थाखानांगो जिमान हायो लाल साहा लोंनांगो आरो ना होमबाना देहाफ्रा मोजां थाग्रा थायो आरो नैबे हाइथा नामा हाइथा आरो नायना माबा मानसिया हाइथा नङा एसे गोजौआनो माबा 4 फुट दं खोमा ना नोङो बेसे दङ दा दुर्गा फुजायाव बेरायनो गार्लफ्रेन्ड नांगोननो सासे फैनानै सोरबाफोर जुदि नांगौबाथाय कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय आंनि कन्टेक्ट नाम्बाराव थाखायो नालाय नोंसोरनाव बेयो नांगोनो मानसिया खिन्थु बारा मोजां थिग नङा
आथिङा फारसे लेंग्रा आरो लाल साहा दङ इथिं दोङो अरलि दोङो अरलि ओमफ्राय जों मटर गोरान एवनाय होनोसै ख्रुम ख्राम जानाया सौराय गुन्दै सौराय गुन्दैखौ मिलायनानै सिनि सा जानांगौ खिन्थु ना जानोबाथाय हेभि जायो माने गोथाव जायो ना रानदो गावदां सान्दुं दुंबाय माथो गासिनो जानायफोरा जागासिनो राननायफोरा रानगासिनो थ' लोगोबा साहा लोंखांबाय जुइस बानायनायबो जादों आरो ना बेनिखायनो दानोबा न'आव थांबाय थानोसै मटर जागासिनो दा आङो मटरखौ जाजोबनाय आरो मटरखौ दानाबा जायो थांसै गरसे गरसे लामा लामा ओइ सिगाङाव गथ'फोरजों फै लुगै लुगै खालामदों थाबायनो हायाखैलै आं आथिं रुमायसोदो मानसिफ्रा उनाव थाबाय आरो ना दानोबा फार्मासि थांसै सासे फार्मासि लानानै फैनोसै एसे नायजानो न'आवथ' बाइक गैजा रोङा नालाय मालायनि बाइकखौ लानानै थांसै आमाइनि बाइकखौ थाव सोआखै थाव गैया थ' दानाबा नै एसे फार्मासियाव थांनो थाखायनो बाइक लाबाय आरो ना थाबायना थांनायनि हालोदावनो गैया आङो दा बेनि थाखायनो गावदा गाखोनो मोनसिगोन खुसिथार नायलाय मा एफा गोबावनि उनावसो गाखोनो मोनसिगोन गाखोदो गावदां गाखादो नै दानाबा गाखोबाय बेबो आंबो गाखोनोसै दसे थाना ओइ लामायाव आथिं गाग्रायानो दं माथो मानो गायाखै नोंलाय नै दानाबा फार्मासि मोनफैबाय आरो ना दानाबा लोमजानायखौ चेक खालामगासिनो इयो टेम्पारेचार चेक खालामगासिनो बेसे लोमजादों बेसे मादों इयो मोदोमखौ मोजां मोनथाराखै नामा खर' सादों दाना फार्मासियाव फैबाय चेक खालामगासिनो सासे नै नेग्रा बडिगार्ड दानाबा बेमारिया नै अबस्थायानो गैया थांफिनलायनोसै दानाबा फार्मासिनिफ्राय बाइक जोङो नोंसोर सानै बेसे गाखोनांगोन आख' बारा भिडिअ खालामनो जादिया आं मोजां मोना मानोना बेफोरबायदि फार्मासियाव चेक खालामनाय माबा खालामनायफोरखौ मावला नै बेमारिया फैनानै बिजि थुनानै गंनै उन्दुना थाफैखाबाय आरो ना नायनो सुना मोखां इदि जालाय नायनि आयै खर' सादो सना आयै जिउ बेसेरा मोखाङाथ' अबस्था गैला नै सेफोर गोजा आइले सासेजों बिस्नुफ्रा मानो दा दाबो दङ मा जाबावगोनलै फुजा खाथि खाथियावथ' इदि लोमजानो मोनो आरो ना हिनजावफोराबो
babe bosku tane kuat. Ini. Bisa cuma le. Kami zaman. Cuma ngipan terang. Isa saya hinjaw आरो ना माबोरै हिनजाव मोनबोखोथाय एकदम बेमारानो हामनो रोङा आरो ना सप्ताह बेमार जाबाय थायो माने अनेक किसिमनि बेमारदोनो बुंफबजोबखानाय माने दायो बेमार जानायानो बारा गोबाव जायाखै आरो नाय दा बेमार जालायबाय सादरखौबो बेलथायनांगौमोनलै उल्थासो बनानै दोन एसे दासो खोमोनलायथो इमान गरमाव गांनै कम्बल गोजांसो दा थैखाबायलै खरस सासोदोलै बिदिनो मा खालामनो गोनां जायो बिक्स मर्टन बायनांगौ दखानाव थाइबानि बिक्स मर्टन बायनांगौबा हर गगा मोननाया हामखागोन नुबाय मा खालामनो गोनां जायो लोमजाबाथाय हिनजावफोरा मादैनि खर'खौ नाना नोंखौ लोमजानायावथ' मादैया नायदोंमोन ना नाना दिना नांगैखौलाय खर' नाना मालिस खालामनो मोसाबायसो थाबाय माबा नाना आदै मिन्ना हालालै आं गैलालै हिनजाव आंना सेस खतम फुजा मोनजानो नंलायो आच्चा इखो लोमजानायावनो डिब्रुगड़आव जेब्ला लोमजादोंमोन ना इनावनो सप्तानै गाहाम थादो आरो ना इयो ओंखायनो दाना आक'इयो मादै लोमजाबाय नालाय नों मादैखौ नायफिननांसिगोन नों दा बुंनोनो हाथाराखै माथो बोलो गैया नामा सेफायखानांगो कुटुम जासे कुटुम मोनदों सल'खौबो जोंनाथ' सासेया लोमजादों नालाय आं दिनै ओंखाम ओंख्रि संनानै होनोसै बिराद गोबाव जाबायमोन ओंखाम ओंख्रि संयैया दिनै संनानै जानोसै बयनिबो न'खरनो माने ना ओमफ्राय ओंख्रिया गैया दै ओंख्रिया नै मटरदो माबादो मा होनोमोनलाय मुदुफुल सङो आं बिराद गोथाव सङो आं बिराद टेस्टि संनो रोङो मुदुफुल ओंख्रिखौ ओमफ्राय नै सासेया पियास माबागासिनो आं पियास हाना होदोंमोन एरनो होदोंमोन इखौ ओमफ्राय आरो आंनि संनाया बेलेग स्टाइल आरो ना हिनजावनि बायदि नङा माने आङो डाइरेक्ट मानो संग्रि दोनो दालाय दा संग्रियानो दायो सिगां संग्रिखौ आङो हालदै मस्ला मस्लि थाव बानलु संग्रि सिगांनो पियास देवना लाग्रोखायो आरोना ओमफ्राय इनि होबाथाय डाइरेक्ट हालदैफ्रा नांखासिगोन नालाय उनाव होनो गोनां गैला माने हालदैया मोनामला माने दानाबा इयो होनोसै माबाखौ ओंख्रिखौ लानोसै आं ओंख्रिखौ एकदमबारे दिनै हिनजाव संना जानोसै हिनजाव लोमजागासिनो नालाय दै थाबाबो जेबो जायाब्रा जाम्बि एरना हो नायना लाखा गावदां मादै सङो आं संनाय स्टाइल सं बिराद गोथाव जायो दा खाबाय नालाय बिदि आरो ओंख्रिखौ हर आंनो खोब्रिया लाबो खोब्रिया नखय कालारा नांखाबायानो लोगो बिराद गोथाव संगोन आं बा भाजा जागोन आरो ना दानाबा ओंख्रिया गोदौगासिनो नालाय इखौ डिस्टार्ब खालामथ'ला इ गावनो मोनथोंसै माने गावनो थाथोंसै आरो ना दल'नो थाथोंसै एसे दा दसे थानानै नायनोसै डिस्टार्ब खालामथ'ला माने ओंख्रिखौ सल'गोफोर गोबाव जाबाय नालाय एसे एदावनोसै ओंख्रिखौ आयदै गरमथार माथो कालारफुल नुवाखै आरो ना मुदुफुल ओंख्रिखौ बिदिनो नुयो ओमफ्राय आरो दा हर नालाय हराव बारा कालार हमनो हाया ओंख्रिखौ माब्रै नांदों नाङाखै मोदोमनाया खिन्थु देन्जार मोदोमखाबाय सल'गोफोर नै नायना लादो देन्जार यामि नुखाबाय आरो ना ओंख्रिखौ बिथिं आरो पियास बाथोन देनाय दे आरो बिनानावा बिथिं दे बरिया दे गावदां सानैनो जागोन थिगसे गोथावनो लोमजागासिनो नालाय सासेयाबो बेनिखायनो इखौबो आबदा लानो गोनां जादों नालाय दा ओंखाम ओंख्रि मोनबाथाय जानोसै जानानै आरो इखौ मुलि सुलि जानो होनोसै इखौ ओमफ्राय बेनि उनाव मा जायो आरो लोमजानाय बांसिन जाबाथ' गाबोन मेडिकेल लानांगोन बेफोरबायदि मानोना दानाबा जियानो जा लोगोफोर भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै आवगायनो सानला आङो बाय